दिनै आं खुलुमबाय आं दिनै मा बुंनो 1984 मायथाइनि 28 नभेम्बर खालि बे अब्ला सीमान्त गेजेर फरायसालिमोन नै थांनाय 2017 निफ्राय खामारदैसा हाई स्कुलजों जोंनि बे सीमान्त एमइ स्कुला एमालगेमेटेड जादों दा बे खेत्रआव आं सरकारनि नेम बादि थांनाय 31 जानुवारि 2023 अक्ट' खालि आजिरा लाबाय दा बे सरकारनि बिथोन बायदि आजिरा लादों थेवबो आं सानो आंहा मावबावनो हानाय गोहोआ दंमोन थेवबो गनायना लानांगोन मोजाङानो नांदों जिरायनो होनायनि थाखाय बेखिनियानो थारैनो नोंथांखौ सरकारा जिरायनानै थाबावगोन नामा आंथ' गुबुन खामानि मोनसे माबा मावनांगोन दा बेखौ बै समनि बे बर' बिजोङाव दिनैसिम फरायसाफोरा सुबुंखौ फोरोंबोनानै माबायदि मोनबोखो आं थोंजोङै बुंनांगौब्ला बर' बिजोंजों फोरोंनाय जे दिनखालि आङो बे फरायसालियाव जइन खालामखांनायनि उनाव 1984 मायथाइनि डिसेम्बरनि 5 अक्ट' खालि बेयाव आं गिबि क्लास लानो नागिरदोंमोन नाथाय एदिनखालि हितेश्वर शइकिया सरकारा बर' रावखौ सरकारि लोगो राव महरै 1984 मायथाइनि 4 डिसेम्बर खालि डिक्लार होदोंमोन दा बर' बिजोंजों फरायनानैबो बा फोरोंनानै आं मोजाङानो मोनदों नोंथांनि मासिया बेवहाय लांदां जानानै थाबाय बे मासियाव गोदान फोरोंगिरि थिसननायखौ नोंथाङा लुबैयो नामा लुबैयोथ' 100% नांगौ मानोना आं जि क्लासखौ खालामबाय दंमोन दा बे क्लासाव थोजासे फोरोंगिरि गैयाबा जोंनि फरायसाफोरा सानफ्रोमबो जि थाखो लानो गोनां बेनिफ्राय लकसान जागोन थेवबो जियानो जाथों सासे फोरोंगिरि ट्रेन्सफार लानानै जोंहा आंनि आगुआव रिटायार जानाय सम्बारु ब्रह्म सारनि जायगायाव गुबुन सासे फोरोंगिरि फैदों दा जेसेबां आंखाल जानांगौमोन बे आंखाला थानाय नङा माबायदि जेंना जेंसिजों दिनैसिम सफैदों होनना फोरमायगोन जेंनायाथ' जों जेब्ला गिबियाव जोंनि बे फरायसालियाव क्लास खालामदोंमोन अब्ला जों 7 फोरोंगिरिजों क्लास लादोंमोन नन स्टप जों 6 पिरियड पर्यन्त खालामनो गोनां जादोंमोन थेवबो क्लास खालामबोदोंमोन आरो फरायसाफोरनिसिम माबा मोनसे मेसेज होगोन नामा दा दिनै आजिरा लाबाय आं बेखौनो बुंगोन फरायसुलिफोरा फोरोंगिरिनि बोसोन लाथों थि समाव फरायथों दा दहायसो थाखो 6नि फरायसाफोरा बुंदों बिस्रा मोनसे सिमां दं गोसोनि साननाय बे साननायफोरा जाफुंथों आरो बेनि थाखाय नुवाथारि अबंलावरिया बोर सारस्रिहरथों बिथांमोननि फरायसा जिउआ जोंथि दरखंथिं आगान सुरथों आं बेखिनिखौनो बुंगोन नोंथाङा फोरोंगिरि हाबा मावनायजों लोगोसे लिरनाय हुदाफ्राव आगान होदोंमोन आं लिराखैमोन मोनफा मोननै ओरैनो माब्लाबा माबा अख्रा बिनायलाय मोननैसो ओरैनो लिरदों नाथाय थेवबो बिदि जेबो लिराखै आं दिनैनि जि सम बे समा दुखुनि मोनसे सम थेवब्लाबो जोङो बिथां जे सार जोंनि गेदेमा फोरोंगुरु जोंनिनो फोरोंगुरु मोनसे समनि जोंबो बिथांनिनो फरायसामोन दा बिथाङा फैनानै जोंनिनो मोनसे समाव जेब्ला सीमान्त नैबे एमइ स्कुला खामारदैसा गोजौ फरायसालिजों एमालगेमेसन जाना जमा जायो बिथाङा
आं गाहाय फोरोंगिरि जानाय समाव बिथाङा आंनिनो लोगो फोरोंगिरि जायो। बिनि उनाव आं बिथांखौ 4 एबा 6 बोसोर बेबायदि मोनबोदों। दा बेबायदि मोननाय समाव बिथाङा अरायसम फरायसालियाव रेगुलारमोन आरो बिथाङा बयनिख्रुइ सिगां फरायसालियाव मोनफैयोमोन। जिहेतु बिथाङा बयनिख्रुइबो गोजानसिननिफ्राय फैयो, थेवब्लाबो फरायसालियाव बिथाङा आगोलसिन मोनफैयो। बिथाङा जोंनि थाखाय बे ओनसोलनि थाखाय सासे फांसे गेदेर दंफां बायदि। बिथांनि जि बिदाय लानाय, बे बिदाय लानायाव जोङो थारैनो दुखु मोनदों। बिथांनि जि बिहोमा जोंनि बे खामारदैसा लोखि बाजार एबा ओनसोलाव बिथांनि बिहोमाया जोबोद। बिथाङा दिनै आजिरा लानायाव जिहेतु मोनसे मासिया लांदां जागोन, बेवहाय माबा मोनसे उसुबिदाफोर जागोन नामा, फोरमायगोन नामा? बिथांनि लांदां जानायाव उसुबिदाथ' जागोन, जोंहा सासे फोरोंगिरि खम जागोन। थेवब्लाबो जिखिनि जोंहा बावैसो सिगां गोदान सासे फोरोंगिरि गुबुन फरायसालिनिफ्राय बेयाव जयेन जाफैदों मास मोननैसो सिगां। बेनि थाखाय जों बिथां आजिरा लानाय उनाव जोङो बिथां सासे जे आगुनि जे गाहाय फोरोंगिरि सिमान्त एम इ गेजेर फरायसालिनि आरो बे फरायसालिनि लोगो फोरोंगिरि लेङाइ गाहाय फोरोंगिरिमोन बिथां सम्बारु ब्रह्म। बिथांनि मासियाव सासे गोदान फोरोंगिरि राजु बर' होननाय फैयो। दा बिथांनि जि लांदां जानाय जायगा बेखौ जिखिनि साबजेक्ट, बे साबजेक्टखौ सुफुंनानै दंथ'यो आरो। दा लांदां मासि जाना दङ बिथांनि मासिया लांदां जानानै दङ। सासे BSc जि फोरोंगिरि, बे फोरोंगिरि मासिया लांदां जानानै दङ। बे मासिखौ आबुं खालामनो थाखाय जोंथ' बे मासिया थाबैनो सरकार जुदि आबुं खालामना होयोबा जों जोबोद गोजोनगोन। जिहेथु बे फरायसालियाव गोबां जोंनि बे रांखान्थिजों गोलैसोनाय गोबां फरायसाफ्रा फरायफैयो आरो बेबायदि समाव जोङो थोजासे फोरोंगिरि मोनोब्ला आरो बिथांनि लान्जायगायाव जों गोदान फोरोंगिरि मोनोब्ला जोङो जोबोद मोजां मोनगौ आरो। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दान बान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।